जों आसा खालामनाय जे दा सरकारते गाहाम सामलायनाय जों साइमानो जे एडिसि एरिया गोदोनि बोसोर बन्जितङै दङ नोंथांनिया jadi sisi Bhutan सरकार फोरनि पारफर्म गाहाम आं थाखाबो जतनो गोदान new face and all are young leader आं आसा खालामनाय जर फरायसा jadi गाहाम थांखांलाय अबयस्य जोंनि सरकार जों साइड खालामनाय जौगानाय जों साइमानो जे एडिसि एलाका दीर्घ बोसोर दैरावमा थगिया लामाराव गोरै स्कुल गाहाम गोरै आबार जों नुयै दङ आबागै आं थाखाबो जोंनि गोदान सरकाराव जोंनि एडिसि सरकार फरक गाहाम सामलायनाय फरक जनगणनि सेवा खालामनाय अबश्य आसाबो अबयस्य जोंनि I50 बिजेपि सरकार जोंबो सबाय थांजाक जेदाबा एडिसि डेभेलपनि हांखाय जों राज्य डेभेलप माया जों जतनो बेलेन्स डेभेलप मांनाय जों सब साइमानो एडिसि एरिया जा गोबां दं around 70% एरिया एडिसि एरिया आबांनि जों बे एडिसि एरियानाव जों डेभेलप खालामनाय मोनलायसै जोंनि राज्यखौ जों इकुवेल डेभेलपमेन्ट बेलेन्स डेभेलपमेन्ट अंनाय जों जोंनि सरकार from the very beginning जों अबा साइड दङ जे I50 बिजेपि सरकार जों टप मोस्ट प्रायोरिटी जों ओवरऑल डेभेलपमेन्टनि बागै जों स्पेशली जों इंडिजिनियास पिपल इफ्रास्ट्राक्चारनि बागै जों खालामनाय अबा जों टप साजाक आबोयनो आं खागावो जे जों जोंनि खामख्लाय सामखांखांख्लाय अबयस्य जों साइड खालामनाय जों कपरेट खालामनाय जों साइमानो अजागा इफ्रास्ट्राक्चार वानसे जों मिक्स दङ एसे जोंनि एडिसि एरिया इफ्रास्ट्राक्चार एरिया जोंनि एडिसि एरिया डेभेलपनि हांखाय जों राज्यबो डेभेलप माया अबो जों खागावो अबयस्य जों कपरेट खालामनाय बर' डिपार्टमेन्ट्स गाहामख्लाय आं आसा खालामो गाहाम खालामनाय और बागै दिनै जों बार सालायगौ जों जतनो वानसबै जों मा खालामनाय तामाखेबा आंनि गावबागाव दङ जे जों साकबायसाक जों थाखोबाय थाखो जों जोंनि बिथिङाव मिसआन्डारस्टेन्डिं दामथु आं बार साबो जे दिनै इलेक्शन मानि परेगो एडिसि इलेक्शन परेगो गोबां सन्त्रास दंखा गोबां भाइलेन्स दंखा और जाते स्टप नंथु आमके जों बायथिं अराव थाखोबाय थाखो आं बोलो बेलेग जाजागिया आं निजे अनेक गुरिखा नायखा जे अबाहाय इलेक्शन परेगो जों हायरगमानि आबानो जों साबो खालायो आबो जों गासै खाय दङ साइमानो गोदानराव जेकुनु पार्टी दं गाहामबो दङ हामिबो दङ जे हामि हांगाया सास्ति मानाय पानिसिम मानाय अबयस्य जब तो मिलेगै सालायनो बिसिंदै जों गभारमेन्ट जों लिंगाखाय दङ आं थाखाबो ताबो बायकानि फायखा अनेक फायखा ताबो दिन मिथिं जतनो साथि मोजां खुंनाय अब्रा आसा खालामो